गोजोन्थों गासैबो रायजो राजाफोरनिसिम खौथि खौथि आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय जासिहरनाय थाबाय आरो आंनि बड'लेण्ड नांगौ इउट्युब चेनेलाव नोंथांमोन गासैखौ बरायग्रोनानै लाबाय। आं सानो नोंथांमोनहा दिनैबो आंनि बे भिडिअखौ अनसायगोन। सिगांनि भिडिअफोरखौ जेरै नोंथांमोनहा अनसायदों दिनैबो अनसायगोन। गेदेर कामना खालामनाय थाबाय। आई होप नोंथांमोनहा दिनै बुजिनो मोनखाबाय आंनि भिडिअनि थाम्बनेलखौ नायनानै आरो आंनि भिडिअनि बेनारफोरखौ नायनानै आङो दिनै नोंथांमोननि गेजेरावहाय लाबोनो सानदों उमेश कार्तिक बिथांनि जे कर्नाटकनि सासे एमपि उमेश कार्तिक बिथांनि बे बाथ्राखौ लानानै 2024 लकसभा इलेक्शन एबा एमपि इलेक्शननि उनावनो जोंनि भारतनि इन्डियानि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ जोंनि भारत बर्षआवहाय 50टा रायजो बा स्टेट खालामनो थाखाय थिरांथा लानाय जादों होननानै बिथाङा फोरमायदों। जुदि बिथांनि उमेश कार्तिकनि बुंनाय बाथ्राया सैथोब्ला जोंनि बड'लेण्डआ थालांगोन नामा आरो थालाङोब्ला मानि थाखाय थालांगोन आरो दिनैहाय जुदि जोङो बेवहाय सोसनजानो लुबैदोंब्ला जोंनि माखासे बिबानगिरि आरो जोंनि जे दिनैहाय बर' हारिखौ दैदेननाय माखासे दैदेनगिरिफ्रा मा खामानि मावनांगोन आङो बेखौ दिनै रायजो राजाफोर आंनि इउट्युब चेनेलखौ नायगिरि गासै सुबुंफोरनिसिम आंगो लोगोफोरनिसिम रायजो राजाफोरनिसिम दिनै आं बे भिडिअखौ लाबोनो थाखाय थामथिम जाबाय। माखासे भिडिअ क्लिप लाबोनाय जागोन। 2013आवनो जोंनि बड'लेण्डआ मोननायनि मोनसे लिस्टआव सोसनजाखाबायमोन। रायजो राजाफोर बे गोरोन्थिखौ सोर मावदों बेखौ आं नोंथांमोननि गेजेरावहाय शेयार खालामनो थाखाय आङो दिनै थामथिम जाबाय। नोंथाङा मोनहा उइदाउट स्किप खालामनानै आधा खावनिया नाया लाफैनो नोंथांमोना टटेलि नायजोबनानै आरो मोजां मोनदोंब्ला बे भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालाम जेन गासै माखासे इन्टेलिजेन्ट मानसिफ्रा जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा बे माखासे बाथ्राफोरखौ खोनानानै जेन बिथांमोना सिरि मोनो आरो बिथांमोनहा बे उन्दुना थानाय गोसोफ्रा एसे फोजाखांनायखौ मोनो। बे थांखिखौ लानानै आङो दिनैहाय नोंथांमोननि गेजेरावहाय बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय। नोंथांमोना नैबे मोननैसो भिडिअ क्लिपखौ खोनासंनानै लाग्रोदो। भारत में एक ऐसे वजीर हैं जिनका दावा है कि अगले आम इंतखाबात के बाद हिंदुस्तान में रियासतें 29 नहीं बल्कि 50 हो जाएंगे। कर्नाटक के मिनिस्टर उमेश कट्टी ने मीडिया से बात करते हुए कहा कि वजीर आजम नरेंद्र मोदी ने साल 2024 के इंतखाबात के बाद मुल्क में 50 रियासतें बनाने का फैसला किया है। मुझे पता चला है कि वो इस पर गौर कर रहे हैं। उमेश कट्टी का यह भी कहना था कि रियासत को तकसीम करने पर गौर अच्छा है क्योंकि पिछले कुछ सालों में आबादी का बोझ बढ़ा है। आबादी में इजाफे के पेश नज़र 50 रियासतों की तश्कील पर गौर की हिमायत करते हुए बीजेपी के मिनिस्टर उमेश कट्टी ने कहा कि कर्नाटक से 2 रियासतें, यूपी से 4, महाराष्ट्र से 3 और इसी तरह जाता था। इसके बाद समय के साथ साथ इंडिया के नेट मैप में चेंजेस आते गए और नए नए राज्य बनते चले गए। आपको बता दूं सबसे पहला राज्य वेस्ट बंगाल बना था जबकि दूसरा जम्मू एंड कश्मीर। बेसिकली भारत में नए नए राज्यों और क्षेत्रों के निर्माण का अधिकार पूरी तरह से इंडियन पार्लियामेंट यानी लोकसभा और राज्यसभा के पास होता है। यदि पार्लियामेंट चाहे तो किसी पर्टिकुलर स्टेट को अलग अलग स्टेट में डिवाइड कर सकती है और चाहे तो 2 and more than 2 स्टेट्स को मिलाकर एक नया राज्य बना सकती है। 28 स्टेट्स एंड 8 यूनियन टेरिटरीज के अलावा इंडिया में काफी सारे प्रपोज्ड स्टेट्स हैं यानी प्रस्तावित राज्यों और क्षेत्रों की मांग कई बार हो चुकी है। तो आइए जानते हैं पहले इनके नाम। इंडियन स्टेट वेस्ट बंगाल से गोरखालैंड जिसका एरिया 3303.98 किलोमीटर स्क्वायर है, वहीं कामतापुर टेरिटरी को न्यू स्टेट बनाने की काफी बार बात चली है। इसके बाद उत्तर प्रदेश स्टेट से 4 नए राज्य बनाए जा सकते हैं जिनमें शामिल है अवध, हरित प्रदेश, बुंदेलखंड और पूर्वांचल। दोस्तों इससे पहले भी उत्तर प्रदेश से 9 नवंबर ईयर 2000 में उत्तराखंड स्टेट को काटकर नया राज्य बनाया गया था जिसका काफी बेस्ट रिजल्ट मिला। उत्तर प्रदेश के साथ उत्तराखंड की इकोनॉमिक ग्रोथ ओनली 4% की थी, वहीं अलग राज्य बनने के बाद उत्तराखंड की इकोनॉमिक ग्रोथ दोगुनी 8% की हो गई। इंडियन स्टेट तमिलनाडु
केरला एंड कर्नाटका से कोंगनाडु स्टेट बनाया जा सकता है और इस तरह यह इंडिया का 7th प्रपोज्ड स्टेट बन जाता है। दोस्तों, मध्य प्रदेश जिसमें पूर्वी राजस्थान शामिल होगा, वहीं मरुधरा राज्य जिसमें पश्चिमी राजस्थान के क्षेत्र होंगे, वहीं मणिपुर से कुकीलैंड, जबकि आसाम से 8,970 किलोमीटर स्क्वायर वाले बोरोलैंड एंड 7,366 किलोमीटर स्क्वायर वाले कार्बी एंग्लोंग को अलग राज्य बनाया जा सकता है। आंगो लोगो रायजो राजाफोर, नोंथांमोना दिनै खोनाखाबाय उमेश कार्तिक बिथाङा बेबायदि बुंनाय बाथ्राखौहाय 2024 मायथाइनि जे लकसभा इलेक्शन बा एमपि इलेक्शननि उनावनो जोंनि भारतबर्षखौहाय नायै नायैहाय 50टा स्टेट खालामनो थाखाय 50टा रायजो खालामनो थाखाय थि खालामनानै लानाय जादों होननानै जोङो मिथिनो मोनबाय। उत्तर प्रदेशखौ मोनब्रै स्टेट खालामनो, मोनसेल' स्टेटखौनो मोनब्रै स्टेट खालामनो थाखाय थिरांथा लानाय जाबाय सिङावहाय, आरो कर्नाटकखौहाय मोननै स्टेट खालामनो थाखाय, महाराष्ट्रखौ मोनथाम स्टेट खालामनो थाखाय, वेस्ट बेंगलखौबो मोनथाम स्टेट खालामनो थाखाय थिरांथा लानाय जाबाय। मा नैबे 2024 मायथाइयाव नैबे उमेश कार्तिक जे बुंनाय बाथ्राया सैथोमारब्ला जोंनि बड'लेण्डआ थालांगोन नामा रायजो राजाफोर? जोङो दिनैहाय 80% जोङो थालांगोनखौ नुहुरो। मानो होनोब्ला थाब जाया। जोङो बोसोरनैनि सिगांसो 27 जानुवारि जे 2020 मायथाइयावसो जोङो भारतबर्षजोंहाय जोङो एग्रिमेन्ट खालामनानै लाबाय। बेबायदि हिसाबै जोंनि जे बड'लेण्डखौ थालांगोनखौ नुहुरो। जुदि जोंनि लिस्टखौबो जुदि सोफानो गोसो जादोंब्ला जोंनि बर'नि माखासे दैदेनगिरिफोरनि माखासे खामानि मावनांगौ दङ इमिडिएटलि। दिनैहाय दिपेन बर' दैदेननाय आबसुआ आरो जेखि बनसु आफाद जाया मानो दिनै बिथांमोनहा पलिटिकेलनि लाब लालसा आरो गाव गावनि देरनायखौ सिमां नुवालाफैनो दिनै अल बड' स्टुडेन्ट इउनियना, दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै इउपिपिएलनि खिबु खारा लाफैनो दिनैहाय एक्सट्रा जानानै दिनैहाय सोमावसारफिननायनि जोंहा मोनसे खाबु दं रायजो राजाफोर। जुदि आंनि जे बे बुंनाय बाथ्राया गोरोन्थिब्ला नोंथांमोनहा कमेन्टआव बुंहर रायजो राजाफोर। आंनि बे बुंनाया गोरोन्थिब्ला, आंनि बायदिब्ला, आंनि मोनदांथिनायब्ला आरो गोबां इन्टेलिजेन्ट मानसिफोरजों जोङो सावरायलायनायनि गेजेरजों जोङो दिनैहाय बड'लेण्डनि बाथ्राखौनो जोङो सावरायनायनि गेजेरजों जोङो दिनै मोनथिनो हायो। दिनै जोंनि बड'लेण्डखौहाय सोमावसारनायाव जागायफिननोब्ला दिनै नाहरदो जोंनि बाटारमारि, क'क्राझार बाटारमारिनि हाखौहाय दिनै सरकारा दिनै होखारनो नागायबाय। बेफोरनि बाथ्राफोरखौनो लानानै गुवाहाटी बरबारि बाथौ फर्टआवहाय दिनै गोबांथार बर'फोरनि न'आ सिलिंखार बिलिंखार जानांबाय। बेफोरखौनो लानानै दिनै आबसुआ जेरैहाय राजनितिकआव थानाय गोबां सुबुंफ्रानो बुङो जाग्रा हाथाया आलदा, दिन्थिग्रा हाथाया आलदा। बेबायदिनो जोङो गुबुन हारिनो आरो जोङो सरकारनो बेबायदि जोङो दिन्थिनानै जोङो दिनै बर' हारिया दिनै बेबायदि खामानिखौ मावनांगौ। राजनितिकआव थाग्रा मानसिफ्रा राजनितिकआव थाथों आरो राजनितिकआव थानानैनो माखासे रांखावरिनि हेफाजाब हरनांगौ दिनै प्रमद बर'मोनहा। दिनै बिथांमोनहा गावसोरथ' सारेन्डार जाखाबाय। दिनैहाय प्रमद बर' बै समावहाय हाग्रामा महिलारिमोनहा सारेन्डार जानाय बादि जे बड'लेण्ड मोननांगौ क्राइटेरिया गैया होननानै बिथांमोनहा बुंबाय। बेखौहाय बड'लेण्ड मोननायनि माखासे लिस्टखौहाय जों 10टासो स्टेट बिनायनि लिस्टआ 2013आवनो सेबखांजाखाबायमोन। बे बाथ्राखौहाय बारग' सीएम जे उत्तर प्रदेशनि मायाबतीयानो 2013आवहाय दैखोखाबायमोन बड'लेण्डखौबो होनांगौ होननानै गोबां रायजोआवहाय बेबायदिनो रायजो सोलिबावनांगौ दङ होननानै बुंदों। दिनैहाय जोङो नुहुरो रायजो राजाफोर जोंनि माखासे सेन्ट्रेलनि लिस्टआवहाय सौहैखानायमोन जोंनि बड'लेण्ड स्टेट सेपारेट स्टेट मोननाया। दिनैहाय फाननानै गारबोबाय प्रमद बर'
गबिन्द बसुमतारी बिथांमोनहा दिनैहाय जोंनि बड'लेण्डखौहाय बिनो हायि बायदि दिनै खालामनानै गारबोबाय। दिनै गारबोबाय फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ बे बाथ्राखौ बिथांमोना सोसननायनि गेजेरजों जोंहा गोजोननाय गैया। दिनै जुदि जोङो जोंनि सान्थि सुक्तिनि थाखाय जादोंब्ला जोंनि दिनै 80 बोसोर 74 बोसोर जे रायजो जाबोनाय आबाद मावनानै जाबोनाय जे सिलिंखार बिलिंखार खालामजायोब्ला होखारजायोब्ला जोंहा दिनै बेवहाय सान्थि गैया होननानै दिनै एबसुआ दिनै रायजो राजाफोरखौ लानानै सोमावसारफिननांगौ। दिनैहाय जोङो नुदोंसो, नंगौना नङा रायजो राजाफोर? दिनै एबसुआ इउपिपिएलनि खिबुर थांनानै दिनैहाय जोंनि बर'नि माखासे मावनो गोनां खामानिखौहाय दोनथ'नाय बायदिसो नुदों। दिनै जोङो बे जोंनि भिजन, जोंनि सिमाङा, जोंनि टारगेटखौ जुदि जोङो फुलफिल खालामनोबा रायजो राजाफोर दिनै एबसुआ राजनितिकजों लोब्बा लाखिया लाफैनो दिनैहाय बर' रायजो राजाफोरखौ लानानै सोमावसारफिननांगौ। बेफोर फिसा फिसा बाथ्राफोरखौनो लानानै हांगा स्ट्राइक खालामनांगौ। उइ वान बड'लेण्ड, जों बड'लेण्ड मोनाबा गोजोना। जुदि बेवहाय जोङो दस्रा सरकारजोंहाय जोङो मोनसे 2 घन्टा 3 घन्टानि थाखाय जोङो दा जागायफिननांसिगौ बेबायदिनो बड'लेण्ड मुभमेन्टनि थाखाय। जोंहा दिनै बेबायदि जुदि जोङो बड'लेण्ड जोंनो मोनाब्ला जोंहा गोजोना होननानै, मानो होनोब्ला बेफोर फिसा फिसा इस्युखौनो लानानै जोङो दिनै सरकारनावहाय गुबुन अर्डार बिनांगौ आरो गुबुन अर्डार बिनानै जोङो गुबुन स्ल'गान होनानै जोङो सरकारखौ मोनसे आवगा होनलायनाय मोनसे सोमोनांलायनायसो जोङो दिनैहाय सोमावसारनांगौ। जुदि जों नैबे 2024 मायथाइयाव जुदि 50टा जुदि स्टेटआ जायोब्ला जोंनि बड'लेण्डखौ थानांगोनखौ जों नुयो। कार्बि आंलंआसो जाबावगोन बेखौ नुहुरो जोङो रायजो राजाफोर। आसामावहाय गासै 2 स्टेट दाजाबावनांगौनि मोनसे स्टेटआवहाय बेबायदि जोङो सावरायनायखौ जोङो गोबां एमपिफोरनिफ्राय एमएलएफोरनिफ्राय जोङो खोनायो। रायजो राजाफोर 2013आवनो दैखांजाखानाय बे बाथ्राया सेन्ट्रेल निउसफ्रावबो जोङो बेखौ नुयो। रायजो राजाफोर 2013आवनो दिखांजाखानाय जोंनि बड'लेण्डआ 1 नाम्बाराव दङमोन रायजो राजाफोर। ओमफ्राय बिनि उनावहाय जोंनि आसामावहाय 2 स्टेट जागोन कार्बि आंलं। बे 2नि गेजेराव दिनैहाय जोंनि बड'लेण्डनिखौ नागारनानै दिनै कार्बि आंलंआसो दिनै 1 नाम्बाराव थाहैनायखौ जोङो स्टाडि खालामनानै नुहुरो। दिनैहाय जोङो दिनै बर'नि मानसिफ्रा खौसेथि जानांगोन। जुदि जोङो 2024 मायथाइयाव बे जामारोब्ला जोङो 50 बोसोरनि उनावब्लाबो 100 बोसोरनि उनावब्लाबो जोङो दिनैहाय रायजोखौ जोङो मोननाय नङा, बड'लेण्ड रायजोखौ। मानो होनोब्ला जोंनि बर' मानसिफ्रा दिनै माबोरैहाय इन्डियान गभर्नमेन्टनि जे बिथोन होनाय बायदि गोबां मानसिफ्रानो सासे सानैल' बिसा खांगासिनो दङ। फोरोंनो हाया, मोजां इडुकेसन होनांगौ, मोजां सोलोंथाइ होनांगौ होननानै गोबां मानसिफ्रानो सासे सानैल' बिसा खांगासिनो दङ। जुदि 50 बोसोरनि उनावहाय जोंनि बर' रायजो राजाफ्रा पपुलेसना खम जायोब्ला, गुबुन हारिया जुदि बारा जायोब्ला जोंनि बड'लेण्ड मोननांगौनि जे क्राइटेरियाया खमायलांगोन, माइनास जालांगोन रायजो राजाफोर। बिनिखायनो जोङो दिनैहाय जोंनि आसामावहाय जोङो 30-32 लाखनिबो बारा जोङो दिनैहाय बर' पपुलेसन दङ रायजो राजाफोर। दिनै गवाया मोनसे स्टेट, गवा मोनसे स्टेट हिसाबै दिनै 15,22,000ल' पपुलेसन दङ थांनाय 2021 मायथाइनि सेन्सास हिसाबै। आरो दिनै अरुणाचल बायदिया मोनसे स्टेट हिसाबै 2010 मायथाइयावहाय सेन्सास हिसाबैहाय बिसिनि लिस्टआ 12 लाखल'मोन। मा जोंहा दिनै बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया नामा? दिनै हाग्रामा महिलारिनि बाथ्रा बुंनाय आरो प्रमद बर'नि बाथ्रा बुंनाय, बड'लेण्ड मोननायनि जोंहा क्राइटेरिया गैया नामा? दङ रायजो राजाफोर। दिनै इउनाइटेड स्टेट गासै कय क्रर मानसि दङ, 32 क्ररल' दिनैहाय बिथांमोनहाय 52टा स्टेट दङ। दिनै 52 बिथांमोनहा माखासे बेबायदिनो 2 एक्सट्रा खालामनानै दोनबावबाय बिथांमोनहा। गासै लिस्टआवहाय, गभर्नमेन्ट लिस्टआवहाय बिथांमोनहा
50टा दङ 50टानि अनगायै दिनै माखासे जायगाया गेदेर जानायनि थाखाय ओरैनो बिथांमोनहा मोननै सिङावहाय खालामनानै दोनबावबाय दिनै 52टा स्टेट दङ रायजो राजाफोर 33 कौटिल' मानसि 33 कौटि ल' मानसियावनो 33 कौटि 95 लाख मानसियावनो गासै लानानै 34 लाखखौ लादो 34 कौटिखौ लादो 34 कौटियावनो जुदि 52 स्टेट जानो हायोब्ला 50 स्टेट जानो हायोब्ला जोंनि जे भारतआवहाय 130 कौटिनिबो बारा दं गासै मोजां सेन्सास खालामनानै नायजोब्ला 150 कौटियानो दङ रायजो राजाफोर जायगोनखौ जोङो नुहुरो फैगोन 2024 मायथाइनि गेजेरावहाय जोङो जायगोनखौ नुहुरो रायजो राजाफोर 50टा स्टेटखौ जागोन नुहुरो जोंनि बड'लेण्डआ जुदि सोफानो जुदि गोसो जादोंब्ला दिनै मा होनो बर' फरायसा आफादा बे रलखौ लानांगौ दिनै राजनितिजों थायालाफैनो फिसा फिसा जाथायफोरखौनो लानानै दिनै सोमावसारफिननांगौ आरो मोनसे नैबेनि गेजेरजोंनो दिनैहाय आबसुआ बे रलखौ लानांगौ आरो जोंनि सरकाराव थानाय प्रमद बर' सरकारा दिनैहाय बे रलखौ लानांगौ मोनफ्रोमबो गामिनिफ्राय सानै साथाम लांनानै क्वालिफाइड गोनां मानसिफोरखौहाय मा होनो बिथांमोना दिनैहाय कचिं होनांगौ UPSA APSA IAS बेफोरबायदिखौहाय दिनैहाय प्रमद बर'मोनहा मोनफ्रोमबो गामिनिफ्राय हायाब्लाबो मोनसे डिस्ट्रिक्टनिफ्राय 100 जनसो मोनब्रै बे मोनबा स्टेटजों मोनबा डिस्ट्रिक्टनि गेजेरावहाय खम सम 500 जन मानसिखौहाय दिनैहाय कचिं होनांगौ UPSA एग्जामफोरावहाय IAS होनो थाखाय जुदि जोंनि जुदि बोसोरनै बोसोरथामनि गेजेराव जुदि 50 जनसो जोंनि गेजेरावहाय जुदि UPSC एग्जामाव पास जायोब्ला जोङो बेफोरखौबो श' खालामनानै जोंनि बड'लेण्डआवबो जथेस्थ' दैदेनलांनो थाखाय IAS क्वालिफाइड मानसि दंसै बेफोरबायदि बाथ्राखौ जोङो दिन्थिनायनि गेजेरजों लाबोनो हायो रायजो राजाफोर बे खामानिखौ दिनैहाय आबसु आरो UPPL आव थानाय माखासे सुबुंफ्रा दिनै मावनांगौ इमिडियेटलि बेफोरखौ मावनांगौ अट'मेटिक जाबोगोन जोङो बेबायदि जुदि जोङो गावनो खालामनानै लानो हायोब्ला दिनै भारत सरकाराबो दिनैहाय बड'लेण्डखौ जाया 2024 मायथाइयाव सोसना होननानै बुंनो हानाय नङा बे खामानिखौ इमिडियेटलि मावनांगौ रायजो राजाफोर आङो बुंबावो आबसुआ सरकारजों नांजाबनानै थायालाफैनो स्किम होसोनायाव नांथाबालाफैनो आबसुआव बिबानाव थानाय मानसिफ्रा सिंजोंहाय साजों थायालाफैनो बिथांमोना दिनै बर'नि जे फुल फ्लेजेड स्टेट बड'लेण्डखौ दिनैहाय जांख्रिनायावहाय दिनैहाय फिसा फिसा बाथ्राफोरखौनो लानानै गिदिर इस्यु दिन्थिनानै दिनै आबसुआ सोमावसारफिननांगौ 2024 जुदि जामारोब्ला जोङो मोनहैनायनि जुदि 2024 जुदि जामारोब्ला जोंनि बड'लेण्डआ सोसनजायोब्ला जोङो सिमाङावबो जोङो उनावहाय बड'लेण्डखौ मोनहैनाय नङा रायजो राजाफोर जोङो दिनैहाय आबसुआ बे रलखौ लानांगौ UPSC एग्जाम होनायावहाय खमसे खम मोनबा दिनैहाय जोङो डिस्ट्रिक्टजों जेरैहाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट बाक्सा डिस्ट्रिक्ट चिरां डिस्ट्रिक्ट उदालगुरि डिस्ट्रिक्ट तामुलपुर डिस्ट्रिक्ट बे मोनबा स्टेटनि गेजेरजोंहाय खमसे खम बिथांमोना दिनै खम 100 जन करे 500 जनसो मानसिफोरखौ कचिं होनांगौ कचिं होनानै प्रत्येकटा बोसोरावनो खमसे खम 50टासो 500 जननि गेजेरावहाय एग्जाम होनायावहाय जोङो 20 जनसो पास जाब्लाबो दिनैहाय बेफोर गासै कर्सफोरखौहाय जोंनि BTC गभर्नमेन्टआ बाननांगौ आरो बे गासै दैदेननाय लिडखौहाय दिनैहाय आबसुआ दैदेननांगौ अब्ला जोङो 2024 नि गेजेरावहाय मोनगोनखौ जोङो नुहुरो रायजो राजाफोर जुदि बिबानखौ दिनै मावाब्ला आबसुआ जुदि प्रमद बर'नि खिबु UPPL नि खिबु जुदि खारोब्ला सिमाङावसो रायजो राजाफोर
बिनि थाखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ नुदोंब्ला बयनोबो शेयार खालाम, बे बाथ्राफ्रा सौहैथों बिथांमोनहा बेबायदि खामानिखौ मावनो हानाय बायदि। जुदि जोङो फैगोन 2024 नि गेजेराव दिनै उमेश कार्तिक बिथाङा जे बुंदों बेवहाय जोङो बड'लेण्डखौ फुल क्रेडिट मोननाय बायदि, आरो जोंनि बर'फ्रा जुदि 2024 नि सिगां जोङो खौसे जायाब्ला जोङो बर'आ बिपदआव दङ। नेक्स्टआव गुबुन हारियासो, गुबुन पार्टियासो UPPL नि अनगायै आरो BPF नि अनगायै गुबुन पार्टियासो जोंनि माबायावहाय BTC आवहाय राज खालामगोनखौ जों नुहुरो। रायजो राजाफोर, दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'बाय। गोजोन्थों। जै बर' हारिनि जै।